जों जुदि दिनै बिटिसिनि खोथाखौ बावलाङोबा बै जायफोरानोखि बावलांबाय गावखौ जायफोरा जिबनखौ गारलांबाय जायफोरा थाखा फैसा नस्थ' खालामबाय जायफोरा जिनाहारि जाबाय जायफोरा खाफालनि सिन्दुरा गोमोरबाय बिथांमोननि बेसेना जों आसलते अपमान खालामनाय जागोन। बिटिआरखौ जेरै फालिनाय जादों बिटिसि एकर्डखौबो फालिनायनि गोनांथि दं। बिटिसि एकर्डआनो जुदि बिटिआरनि एकर्डनि गुबै बिथा बायदिब्ला जों मानो बिटिसि एकर्डखौ भेलु होनो नाङा बे मोनसे गेदेर सोंनाय। आं बुङाखै जे बिटिआरखौ फालिना बिटिआरखौ फालिनांगोन। नैबे जाबाय बिटिआर एकर्ड बेयो 2020नि 27 जानुवारियाव जानाय बिटिआर एकर्ड। आङो बिटिसि एकर्डखौ फालिनायनि मानि गोनांथि दं बेखौ बुंनो थांनायाव बे बाथ्रा फैदों। बिटिआर एकर्डनि अबजेक्टिव्स अफ MOS बहाय मा लिरनाय दं? नाम्बार 1 टु आगमेन्ट एरिया एन्ड पावार्स अफ बिटिसि एन्ड स्ट्रिमलाइन इट्स फांसनिं। माने बिटिसिआनो गुबै बिटिआरनिबो बे बिथाया बेनो बहाय होनदों टु आगमेन्ट बारायनाय एरिया ओनसोलखौ एन्ड पावारखौ बारायनाय अफ बिटिसि। बिटिसिनि पावार एरियाफोरखौ बारायनानै बेखौ थिग लाइनाव लाबोनाय खामानि लाइनाव लाबोनायानो जाबाय बिनि गुबै बिटिआर एकर्डनि नाम्बार 1 टु एड्रेस इश्यूज रिलेटिं टु बड'स रिसाइडिं आउटसाइड अफ बिटिडि बाहेरायाव थानाय बर'फोरनि समस्याफोरखौ लानानैनो भाबिनाय। गतिके नैबे 1 नाम्बार पइन्टआव मा बुंदों बिटिसि एकर्डनि माने बिटिआर एकर्डनि गुदिखौ नायनो थांबा बिथाया बेनो बिटिसिआनो। ओमफ्राय बाखि दंबावो बिदिनो नैबेहाय 3 नाम्बार दं टु प्रमोट एन्ड प्रटेक्ट ससियेल कालचारेल लिंगुइस्टिक एन्ड एथनिक आइडेन्टिटिस अफ बड'स। 4 टु प्रोवाइड लेजिस्लेटिभ सेफगार्ड फर लैंड राइट्स अफ ट्राइबल। 5 टु एनश्योर एक्सिलरेटेड डेभलपमेंट अफ ट्राइबल एरियाज एंड 6 टु रिहेबिलिटेट मेम्बार्स अफ NDFB फैक्शन्स। बिटिसि एकर्डआनो जुदि बिटिआरनि एकर्डनि गुबै बिथा बायदिब्ला जों मानो बिटिसि एकर्डखौ भेलु होनो नाङा बे मोनसे गेदेर सोंनाय। बेनिखायनो बिटिसि एकर्डखौ बिथा खालामना जिहेतु बिटिआर जादों आं बुङाखै जे बिटिआरखौ फालिनांगोन खारन बिटिआरखौ एकर्ड जानायावबो गोबां मानसिया त्याग खालामदों। दिनैसिम दाबो गोबां NDFBआ थैदों माखासे आरो जोंहाबो जेलाव दङ। गतिके बिथांमोननि मानानै बय हाबना दङ बिटिआर एकर्डआव। बेनिखायनो बिटिसि एकर्डआ जोंना जेरैबां बेसेन गोसा बिटिआर एकर्डआ बेसेन गोसा आरो बिथांमोना गावबा गावनि जिबनखौ बावनानै जोंनो बे फिथाइखौ होलांदों जुदि जों बिथांमोनखौ मान होनांगोन आरो बे मान होनाया जागोन जोंनि गेजेराव इयुनाव फैबाय थानाय मानसिफोरनि थाखाय खामानिनि थाखाय थुलुंगा। जोंहा बिटिआर एकर्डखौ जेरैबायदि फालिनाय जादों थिग बिदिनो बिटिसि एकर्ड सानखौबो आसलते सरकारि भाबै फालिनायनि मोनसे बिथोन थानाया आंनि मथेबा गोनांथि दङ। जोंहा दासिम बर'फोरनि जितु बिग्रायनाय बे बिग्रायनायाव 3 गोरोबथा जानानै थांबाय। 1993आव BSc एकर्ड, ओमफ्राय 2003आव बिटिसि एकर्ड आरो 2020नि 27 जानुवारियाव बिटिआर एकर्ड। दा बे एकर्ड 3खौ लानानै खायसे बाथ्राफोरखौ आं एसेमान आंनि नोजोरजों एसे सावरायनो लुबैदों। गुबैयै जारिमिना जाबाय मोनसे माहारिनि बारग'लांनाय बोथोरफोर आरो बे बारग'लांनाय बोथोरफोरा जोंनि मोनसे आयना बायदि। जारिमिना जोंनो गोदान लामा दिन्थियो गोजामखौ संनायनि गेजेरजों आरो जाय जाथिया जारिमिन गैया बेहा उनाव दावगानायनि मोनसे लामाफोराबो गोथेयो। नाथाय जों नुदों जोंनि गेजेराव जारिमिननि सिम जोंहा जेसेबांखिनि सिबिनाय बा जारिमिनखौ जेसेबांखिनि जोङो फोथांना लाखिनांगौ बे बेलायाव जोंहा एसेमान खम जानानै दङ। दा जारिमिना जोंनो मा खालामो गोदान लामा दिन्थिनायाव मदद खालामो लोगोसेयैनो बारग'लांनाय बोथोरफोराव जोंहा जुदि माबाफोर गोरोन्थि जायोबा बेखौ सोदांनानै मोजां लामाजों दावगानायाव जोंखौ जथेस्थ' मदद खालामो। दा बेनिखायनो जोंनि बारग'लांनाय बोथोरफोरनि जि जारिमिन बे जारिमिनखौ फोथांना लाखिनाय जोंनि थाखाय इनायनो गोनां दङ आरो बे जारिमिना फैबाय थानाय जितु जोंनि सुबुं आथाल बे सुबुं आथालनो मोजां लामा दिन्थिनायाव जोंखौ मदद खालामो। नाथाय जोङो जारिमिननि बिथिङाव बेसेबां सांग्रां बे साननो गोनां। दा बे जारिमिनफोरखौ लायोबा मोनसे बाथ्रा जों लाबोनो हायो बर' थुनलाइनि जारिमिन। जोंहा बर' रावा 1952 जोनोम मोननानै बिजों महरै 1963आव बाहायजाबाय आरो बे बर' रावखौ फोथांनो थांनायाव जोङो 1974आव मैखोम बिराद मोनसे आन्दलन खालामदोंमोन रमान स्क्रिप्टखौ लानानै
आरो बे रमान स्क्रिप्टनि गिबि मुंख्लंआ जादोंमोन अमला शिव बरपेटा रडनि साहा मोनसे गामिनि अमला शिवआ फार्स्ट फैदोंमोन 1974 नि 20 सेप्टेम्बर खालि दुखुनांथाव बाथ्रा जाय रावानाखि दिनै भारत संबिजितनि मोनसे बिराद गनायथि मोननाय राव जाबाय थेवब्लाबो नाथाय बे रावनि थाखाय मुंख्लं जानाय गिबि अमला शिवनि गोसोखांथियाव जों जेरैबायदि मोनसे मनुमेन्टफोर सोरजिनांगौमोन बेखौ जों दाबो खालामनो हायाखै एसे दुखुनांथाव बाथ्रा बेनिफ्राय बेल' नङा दिनै बर' रावा बेखौ बुंलांसिगोन जोंहा जितु 28 सेप्टेम्बर जोङो मुंख्लं सान हिसाबै फालियो माने ओरैनो प्रथम अमला शिवआ थैदोंमोन आरो बेजों लोगोसेयैनो दिनैसिम बर' रावखौ सोरजिनायाव जेसेबांखिनि मानसिफ्रा थैबाय गासैखौबो लानानै मुंख्लं सान हिसाबै फालियो नाथाय बेखौ मा खालामदों जों नुबाय थांनाय बोसोरनैसोआव बर' साहित्य सभाया बेखौ माने डिस्ट्रिक्ट वाइजआवल' फाथिनानै बै फिसा लेभेलाव जितु प्राइमारि लेभेलाव फाथिनाय बेखौ बन्द' खालामनो होदों आरो स्कुलफोराव जेरैबायदि जोङो बेखौ खुङोमोन बेबो गैया जादों जाहोनाव मा जादों बर' गथ'फोरा बै 28 सेप्टेम्बरनि बागै स्कुलाव जों जिखिनि नलेज गियान होनांगौमोन बे गियानाबो जोंहा गैया जादों बे गुसेब जालांबाय थादों आरो आसलते 28 सेप्टेम्बरखौ बेयो दुलाराय बर' हारिमायारि जिहेतुके बे मोनसे बावनाय जाबाय गासै बर'फ्रानो बेखौ मान होनानै फालिनांगौमोन आरो बियो गामि वाइजआव जानांगौ आनसलिक भित्तियाव जानांगौ स्कुलाव जानांगौ डिस्ट्रिक्टआव जानांगौ गासैबो जानांगौ नाथाय जायाखै दा बेखायनो बे बिथिङाव आङो बर' साहित्य सभाखौ दिनैनि गेजेरजों खावलायनो लुबैदों बे 28 सेप्टेम्बरखौ खालि 28 सेप्टेम्बरखौ जिल्ला भित्तियाव खालामालाबानो बेयो दुलाराय बर' जेरावबो गामि गफा बे जेराव फालिजानांगौ आरो बेनि गेजेरजों जाथिनि थाखाय जायफ्रा बावलाङाखै बिथांमोनखौ जों सिबिनायखौ लाखिनांगौ आरो इयुनाव मावलांनो जितु थुलुंगा बेखौ जोङो गोदान गथ'फोरनो बिगियानखौ जोङो होबाय थानो नांगौ आरो बेजों लोगोसे जोंहा मा जादों बे 28 सेप्टेम्बरनि नामाव जेब्लानाखि जों बर' थुनलाइनि जोनोम सान 16 नभेम्बर फालियो अब्ला जों माखासे मुंख्लं खाम्फा बानायो बे मुंख्लं खाम्फाफोरा बै दिनखालिल' आलारि बाथि लगायनाय जायो बे जायगायाव ओमफ्राय गुबुन जायगाफोराव बिदिनो बे लेथ्रायै गोलैना थायो दाउखा सिला खिलाग्रा जायो बेनिखायनो बेखौ हायोबा बर' साहित्य सभाया बै दिनखालि पार्टिकुलार माने 16 नभेम्बर 14 नभेम्बर आरो 28 सेप्टेम्बर बायदि सानाव बे मुंख्लं खाम्फाफोराव जेराव जेरै बानायजादों बेफोराव आलारि बाथि सावनायनि थाखाय फोसाबनायनि गेजेरजों बेयाव बै जायगानि मानसिफोरखौ थुबुर खालामनानै रायलायनायनि थाखाय मोनसे बिथोन होयोबा बे बाथ्राफोरा जोंनि थाखाय जोबोद मोजां जागोन आं दिनै बेनि गेजेरजों बेखौ एसे बर' साहित्य सभाखौबो गोसोखांहोनानै खावलायनो लुबैदों आरो बेखौ खालि बर' साहित्य सभाल' नङा बेखौ बड'लेण्डनि जोंहा जितु बिटिआर गभर्नमेन्ट दं आथिखालाव बे बिटिआर गभर्नमेन्टआ मोनसे सार्कुलेसननि गेजेरजों बेखौ जेरावबो फालिनायनि मोनसे बिथोन होब्ला गाहाम जायो खारन बे मोनसे बिराद गिदिर जारिमिन आरो बे जारिमिना जोंनि बर' उन्दै गथ'फोरनो दावगानायनि थाखाय जोंनियाव सोलोंनो थाखाय जोंनो खाबुखौ होगोन नङाबा जों खिन्थु लासै लासै बावलांबाय दं आरो बे जारिमिना गैयाबा 28 सेप्टेम्बरालाय मामोन 14 नभेम्बरालाय मामोन जों बेखौ जुदि मिथियाब्ला एख' जोंहा खामानि जानाय नङा बेनिखायनो बेखौ देग्लाय नुबाय आङो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय 28 सेप्टेम्बरनि थाखाय स्कुल कलेजफोराव जेबो बिथोन हराखै आसलते बिथोन हरनांगौ आरो बेखौ फालिनो मोनसे खाबुखौ होनांगौ क्लासा जाथों क्लास जानायनि आगोलनि प्रेयार आवारावनो बेखिनिखौ जों मावफुंना लानो हायो आरो बेनिफ्राय जों मोनसे बिथांमोननो लेसन होनाय गथ'फोरनो आरो अब्लासो जोंनि गेजेराव बेनि जितु इम्पर्टेन्ट जितु सिगनिफिकेन्स बे बाथ्राया अराय जोंनि थाखाय मोनसे जोरथाय जानानै थागोन गतिके बिटिआर गभर्नमेन्टफोरा बेखौ खालामनो नांगौ बेनिफ्राय आं दायो जोंहा जितु मोनथाम एकर्ड जाबाय 1993 आव मोनसे एकर्ड जाबाय बिएसि एकर्ड बिनि उनाव जाबाय 2003 आव बिटिसि एकर्ड आरो थांनाय 27 जानुवारियाव जाबाय बिटिआर एकर्ड दाना खोथाया जाबाय मा दाखालि 27 जानुवारियाव बिटिआर एकर्डनि फालिथाया जानानै थांबाय आरो बावैनो 10 फेब्रुवारियाव बिटिसि एकर्ड बे साना फैबाय दं दा आं बुंनो नागिरनाया जाबाय मा थांनाय बोसोरनैसोआव नुबाय आङो बेनि आगोलाव 17 बोसोर हाग्रामानि खुंनाय दिनाव बिटिसि एकर्डखौ गाजा गोमजायै अफिसाव फालिदोंमोन आरो बिभिन्न जायगायाव ब्लक अफिसाव जों फालिनाय नुदोंमोन गामि गफायाव जायाखैबाबो खिन्थु पार्टि लेभेलाव बेफोर जादोंमोन आरो स्कुल कलेजफोरावबो बिटिसि एकर्ड डेखौ मोनसे अबजारभेन्स हिसाबै लानो थाखाय बिथोन होनाय जों नुनो मोन्दोंमोन नाथाय थांनाय बोसोरनैसोनि बे समाव जेब्लानाखि बिटिआरआ दाजाबाय बिनि उनाव बिटिसि एकर्डखौ फालिनायनि बिथोनखौ जों नुवाखै आरो फालिनाया खोब लिमिटेसनाव फैदों अर्थात पार्टिनि अफिसफोराव ब्लक लेभेलाव जादों
आरो पार्टिनि बाथ्राफ्रा पार्टि लिडारफ्रा बेखौ फालिदों नाथाय जोंनि स्कुल कलेज बा बिभिन्न जायगाफ्राव फालिनायखौ जों नुवाखै दाना बाथ्राया जाबाय BSc एकर्डखौ खालामनो थांनायावबो गोबां मानसिया त्याग खालामदों बिथांमोना गावसोरखौ बावसोमदों गोबां मानसिया हयथ' थाखा फैसा लस जानायजों लोगोसे न' बां गारनो गोनां जादों अनेक त्याग खालामदों आरो बे बोथोरफोरखौ आगोलाव फालिजाबोआखैबा बेबो गोरोन्थि जादों फालिनांगौ गोसोखांनांगौ जोङो BScआ मा बुस्थु बियो माबोरै जादोंमोन सोर खालामदोंमोन बे बाथ्राखौ जों जारिमिननो गथ'फोरखौ जों मिथिनो खाबुखौ होनांगौ लोगोसेयैनो BTC एकर्डआ 2003 आव जादोंमोन आरो बै BTC एकर्डआबो ओरैनो फैनाय बुस्थु नङा BLTनि दैदेननायाव बै समाव फरायसा आफादनि दैदेननायाव गोबां मानसिफोरा हयथ' जिउ बावनो गोनां जादोंमोन अनेकआ खरा खमफा जादोंमोन जिनाहारि जादोंमोन न' बां सावजादोंमन गोबां मानसि जेल जानो गोनां जादोंमोन आरो बिथांमोननि नाजानाया फिथाइ थायदोंमोन बिथांमोननि नाजानायाव बिथांमोननि बावनायाव जों BTC एरियाखौ जों बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल अर्थात BTAD खौ जोङो मोननो हादोंमोन फिथाइ थायदोंमोन बिथांमोननि बावनायनि उनाव जोंनि जिथु नाजानाय बे फिथाइ थायदोंमोन नाथाय जों जुदि दिनै BTCनि खोथाखौ बावलाङोबा बै जायफोरानाखि बावलांबाय गावखौ जायफोरा जिबनखौ गारलांबाय जायफोरा थाखा फैसा नस्थ' खालामबाय जायफोरा जिनाहारि जाबाय जायफोरा खाफालनि सिन्दुरा गोमोरबाय बिथांमोननि बेसेना जों आसलथे अपमान खालामनाय जागोन जों मुगैनाय जागोन बेनिखायनो BTC एकर्डखौ BTRखौ जेरै फालिनाय जादों BTC एकर्डखौबो फालिनायनि गोनांथि दं आं बेयाव मोनसे बाथ्रा मख'गोन नैबे जाबाय BTR एकर्ड बेयो 2020नि 27 जानुवारियाव जानाय BTR एकर्ड आङो BTC एकर्डखौ फालिनायनि माने गोनांथि दं बेखौ बुंनो थांनायाव बे बाथ्रा फैदों BTR एकर्डनि अबजेक्टिभ्स अफ MOS बहाय मा लिरनाय दं नम्बर 1 to augment area and powers of BTC and streamline its functioning माने BTCआनो गुबै BTRनिबो बे बिथाया बेनो बहाय होनदों to augment बारायनाय एरिया ओनसोलखौ and पावारखौ बारायनाय of BTCनि पावार एरियाफोरखौ बारायनानै बेखौ थिग लाइनाव लाबोनाय खामानि लाइनाव लाबोनायानो जाबाय बिनि गुबै BTR एकर्डनि नम्बर 1 to address issues relating to Bodos residing outside of BTD बाहेरायाव थानाय बर'फोरनि समस्याफोरखौ लानानैनो भाबिनाय गतिके नैबे एक नाम्बार पइन्टआव मा बुंदों BTR एकर्डनि गुदिखौ नायनो थांबा बिथाया बेनो BTCआनो ओमफ्राय बाखि दंबावो बिदिनो नैबेहाय 3 नाम्बार दं to promote and protect social, cultural, linguistic and ethnic identities of Bodos 4 to provide legislative safeguard for land rights of tribal 5 to ensure accelerated development of tribal areas and 6 to rehabilitate members of NDFB factions बेयाव जादोंमोन MOS BTRनि बिदिब्ला BTC एकर्डआनो जुदि BTRनि एकर्डनि गुबै बिथा बायदिब्ला जों मानो BTC एकर्डखौ भेलु होनो नाङा बे मोनसे गेदेर सोंनाय बेनिखायनो BTC एकर्डखौ बिथा खालामनाय जिहेतु BTRआ जों आं बुङाखै जे BTRखौ फालिनांगोन कारण BTRखौ एकर्ड जानायावबो गोबां मानसिया त्याग खालामदों दिनैसिम दाबो गोबां NDFBआ थैदों माखासे आरो दाबो जेलाव दङ गतिके बिथांमोननि मानानै बय हाबना दङ BTR एकर्डआव बेनिखायनो BTC एकर्डआ जोंना जेरैबां बेसेन गोसा BTR एकर्डआ बेसेन गोसा आरो बिथांमोना गावबा गावनि जिबनखौ बावनानै जोंनो बे फिथाइखौ होलांदों जुदि जों बिथांमोनखौ मान होनांगोन आरो बे मान होनाया जागोन जोंनि गेजेराव इयुनाव फैबाय थानाय मानसिफोरनि थाखाय खामानिनि थाखाय थुलुंगा आरो BTC एकर्डआ ओरैबायदि बेसेन गोसा एकर्ड जादों मोनसे कारनाव बे जाबाय BTC एकर्डनि 9 क्ल'जनि 9.1 आव मा दं नोंथांमोना रायजोफोरा भाबिना नाय The government of India agrees to consider favorably the inclusion of Bodo language in Devanagari script in the 8th schedule of the Constitution. BTC एकर्डनि 9 क्ल'जनि 9.1 आव मा होनदों देबनागरि स्क्रिप्टजों बर' रावखौ भारतनि 8थि शेड्युलाव थिसननाय जागोन आरो बै BTC एकर्डनि गेजेरजों बर' रावा भारत संबिजितनि 8थि फारियाव हाबदों आरो बे हाबनायजों लोगोसे गुबुन गुबुन राव हाबफादों बे जाबाय डगरी सान्थाली मैथिली आरो बड' गासै दा भारतनि संबिजितनि मान मोननाय राव जाबाय 22 22
ओमफ्राय मोनसे गुरुत्वपूर्ण बाथ्रा नैबे 9.2 आव दा बड' लेंगुवेज शेल बी द अफिशियल लैंग्वेज ऑफ BTC subject to the condition that Assamese and English shall also continue to be used for official purpose. माने 9 क्ल'ज नि 9.2 आव बुंनाय जादों बर' रावा BTC नि अफिसियेल राव जागोन लोगोसेनो एसामिस आरो इंराजियाबो बे समानै बाहायजागोन। दा बहायनो मोनसे बाथ्रा एसे रेफारेन्सआव फैयो जोङो सेनियर हिसाबै जोंनि गेजेराव जों खायसे बाथ्राफोरखौ भाबिनो गोनां जादों। बहाय नैबे मोनसे बुस्थुखौ बिटिआर एकर्डआव लाबोफिनदों ओरैहाय 6.2 आव ना 6.2 आव दङ बेयो 6 क्ल'जनि 6.2 आव बिटिआर एकर्डनि बहाय मा दं गभर्नमेन्ट अफ आसाम विल नटिफाई बड' लेंगुवेज in Devanagari script as an associate official language in the state. आं मा बुंनो नागिरदों BTC एकर्डआव होनदोंमोन बर' रावा बड'लेण्डनि माने अफिसियेल लेंगुवेज आरो लोगोसेनो इंराजि असमियाबो थागोन। फारसेथिं बे रावखौ मान होदोंमोन 8थि शेड्युलाव भारत संबिजितनि 8थि शेड्युलाव जायफोर रावा 22टा रावा हाबनानै दङ बे रावफोरा सोरनिबा लोगो राव नङा एकेबारे आलादा स्वतंत्र पुरा पावारफुल राव बियो एकेबारे सममर्यादानि राव इंराजि हिन्दी माने इंराजियाथ' नंला हिन्दी डगरी मैथिली जि दङ गासैजों समान राव बे सोरनिबा लोगो राव नङा। नाथाय BTC एकर्डआव लाबोबाय बेखौ बिटिआर एकर्डआव गभर्नमेन्ट अफ आसाम विल नटिफाई बड' लेंगुवेज इन देवनागरी स्क्रिप्ट एज एन एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज इन द स्टेट। आं बे रेफारेन्सखौ मानो लाबोदों दायो नुनो मोनबाय साननैसो सिगाङाव क'क्राझाराव जेब्लानाखि मेडिकेल कलेजआ जागायजेनदोंमोन बहाय एसामिस स्क्रिप्टजों लिरनाय बर' स्क्रिप्टजों लिरि बबेबा सेनियर सेकेन्डारियाव एसामिसजों लिरनाय बर'खौ लिरनो नागिरि बे जोंनि समस्या फैदों मानोना बिसोर सियान हारिखा बिसोर नुबाय जे बिटिआर एकर्डआव नै 6.2 आव मा लिरनाय दं आरो बेखौ लानानै दिनै बिसोरो बर' रावखौ आसामाव असमिया स्टेट लेंगुवेज आरो बियो लोगो राव हिसाबै सिङाव थानांगौ बे मटिभआव बिसोर फैबाय थायो। एक्चुअली सिङाव थानाय खोथा गैया जोंनिया समान इकुइभेलेन्ट राव फारसेखै जोंना BTCआ निजा अफिसियेल रावा जाबाय बड' राव बेनिखायनो बर' राव अट'मेटिक बे गोजौआव थाखागोनखा अफिसियेल लेंगुवेज नालाय खिन्थु दा दिनै नैबे 6.2 क्ल'जखौ लानानै बै सियानफोरा दायो बर' रावखौ सिङाव दोननो नागिरबाय थायो आरो बे मोनसे समाव आं सानो गेदेर मोनसे प्रब्लेम जोंनि गेजेराव जाबावनो हागौ बे एकर्ड मोननायाव। दाना कुवेसना जादों मा BTC एकर्डआ भेलिड दंना गैला बे बिटिआर एकर्ड जानायावनो BTC एकर्डआ भेलिड दंना गैला आरो जुदि दङब्ला आसलथे बे बुस्थुखौ नैबे लाबोफिननो नांलामोन खारन जोंना बे अफिसियेल लेंगुवेज जाखाबाय आरो लोगोसे बियो अल आसाम अल इन्डिया बाहायजानाय मोनसे पावारफुल राव जाखाबायानो खारन 8 शेड्युलनि राव 8 शेड्युलनि रावखौ सोरबा रावजों आरोबाव एसोसिएट स्टेट लेंगुवेज हिसाबै लाबोनांगौनि खोथायानो गैया होननानै आंनि बिबेकआ बुङो आरो दा बे हिसाबै बे बिराद गिदिर BTC नि एचिभमेन्ट दिनै BTC एकर्डखौ जुदि जों फालियोबा BTC एकर्डखौ जुदि फालियोबाथाय बे बाथ्राफोरा सावराय जायो आरो सावरायजानायनि गेजेरजों बड' रावनि बै जे बिराद गुरुत्वपूर्ण बाथ्रा बेखौ जोङो उन्दै गथ'फोरनो नलेजाव होलांबाय थानो हायो आरो दिनैसिमबो जोङो बर' रावनि जोङो माखासे फोरबोफोर फालिदों 16 नभेम्बर बार्थडे जोनोम सान 28 सेप्तेम्बर जों फालिदों ओमफ्राय बिदिनो 18 मेआव जोङो मा खालामदों बर' बिजोंनि सान फालिदों थिग बिदिनो नैबे जोंनि 8थि शेड्युलाव हाबनाय बे बाथ्राफोरखौ जों खिन्थु दिनै सावरायनायनि खाबुखौ मोना गतिके BTC एकर्डखौ फालियोबाथाय बे बाथ्राफोरा जोंनि गेजेराव फैगोन बेल' नङा BTC एकर्डआव गोबां मानसि थैदोंमोन आरो बे थैनाय मानसिफोरखौ जों गोसोखांनायनि गेजेरजों बिथांमोनखौ जों मान बावनो हायो आरो बे मान बावनाया जोंनि उन्दै गथ' गथायफोरनो गोदानै खामानि मावनायनि जितु थुलुंगानाय बेखौ जोंनो होयो। जोंहा बिटिआर एकर्डखौ जेरैबायदि फालिनाय जादों थिग बिदिनो BTC एकर्ड सानखौबो आसलथे सरकारि भाबै फालिनायनि मोनसे बिथोन थानाया आंनि मथेबा गोनांथि दङ। बिटिआर एकर्डआबो BTCनि सायावनो जानाय दा बेनिखायनो आं खावलायगोन जोंनि गासै रायजो राजाफोरखौबो माने जोंनि बे BTC एकर्ड फालिनाया खालि ब्लक लेभेलाव जायालाबानो डिस्ट्रिक्ट लेभेलाव जायालाबानो बेयो गासै बर'फोरनि गेजेराव फालिजानायनि गेजेरजों रायलायजानाय मिथिजानाय जानो नांगौ आरो जोंनि
बड'लेण्ड गभर्नमेन्ट बड'लेण्डआव जाय गभर्नमेन्टआनो फैयाथों मानो बे बिटिसि बिटिआर एकर्ड बा बिएससिफोरखौ मोनसे फालिथाय हिसाबै फालिनायनि मोनसे बिथोन होब्ला गाहाम जायो।